रोमै नों जेरावखि थाया मानो माबार न'आव थाब फैफिन गोदाव सोराव मानो बेबायदि खालामना थाहैखो नों फनबो हरा माबो हरा बेसे गोदाव सोराव जानो लोंनो सुख गैयै बायदि नागिरलागासिनो आं नोंखौ। थारैनो बर' हारियाव हिन्जाव खारनाया हारिमु बायदिसो जामारबाय नामा? सनितपुर जिल्ला हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय आलायस्रि गामिनि थागिबि अरुण नार्जारिनि बिसि खथेब नार्जारिया थांनाय 10 जानुवारिनिफ्रायनो बहाबा खारखुमानानै दं। फिसाया फोरमायनाय बादिब्ला खथेब नार्जारिया 2 हौवासा आरो 1 हिन्जावसा गथ'फोरबो दंखायोमोन। फिसाया बाहेराव खामानि मावनो थाहैनाय सुबिदाखौ नायनानै खारखुमालाङो खथेब नार्जारिया। सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला होखानाय 9387357127 6026349115 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। रोमै नों जेरावखि थाया मानो माबार न'आव थाब फैफिन गोदाव सोराव मानो बेबायदि खालामना थाहैखो नों फनबो हरा माबो हरा बेसे गोदाव सोराव जानो लोंनो सुख गैयै बायदि नागिरलागासिनो आं नोंखौ। फिसाफ्राबो बेसे खस्थ' मोनगासिनो। आं दा मालाय फैसा गैया थाखा गैया अबाव नागिरगोन नोंखौ। नों जेरैखि जाया जेरावखि थाया थाबैनो फैफिन न'आव फैनांगौ गथ' साथामनि मोखांखौ नायनानै। फन रायलायनायाथ' रायलायबाय थाखायो आङो हजोंनिफ्राय फन हरबाबो एनि टाइम वइटिंल' मोनबाय थाखायोमोन। ओमफ्राय दा गामिनि मानसिफ्राबो मिन्थिजोबो हरनि 10ता 11:30सिम बिदिनो फन रायलायबाय थायो। आंथ' आरो गोजानाव थानाय मानसि नुवाबो खोनायाबो मोजां दं नालाय मोजां दं बिदि सानबाय। दा हनै खोनाबाय जानुवारि 11 थारिखनिफ्रायनो गोमानानै दङ आंबो फैनो होननानै सानदोंमोन थाब फैनो हायाखिसै। इमारजेन्सिनि थाखाय फैसानि प्रब्लेम जानायनि थाखाय थाब फैनो हायाखिसै आरो फ्लाइटआबो गोबाव लाबाय सिट बुकिं जाजोब्बायमोन। ओंखायनो आं नै दाख्लै सफैबाय 26 थारिखआव। बे देरसिन बे सेकेन्ड बे थार्ड। आङो मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हिनजावखौ नांफिनगौ गाव फैथों न'आव मोजाङै मोजां मिलायना जागोन। आरो दा आंथ' इदि होखाराखैमोन बेखौ दावराव दावसियालाय सबबो जायो जानायालाय। आङो रायहरदोंमोन आरो फंनैसो बेखौनो आरो मागोआव इयो फैसा थोआ होननानै फैसा 1000सो ना माबायदि दिरुन होननानैसो थगायना थांखादों थांनायालाय। ओमफ्राय आङो फन बुबाय थादोंमोन फैसा थोगोन ना थोआ हरदेरनो होननानै सुइस्ट अफ मबाइला ओमफ्राय दाबो। खारनाया जानुवारि 11 थारिखनिफ्राय सफैबाय। बेनि गेजेरावथ' आं मा फोरमायबावनो दा आंबो ना दस्राजों खारदों ना बले खामानि मावना दंहैयो जायखिजाया आंनो नांफिनगौ आरो हिनजाव फैफिनजानो लुगैयो आं गथ' गथाय साथामनि मोखांखौ नायनानै आं बजबना लाफिनगोन आरो दाबो। हरनानै सोंहरलागासिनो रावबो थाङाखै फैयाखैल' होनना बुङो आरो बुंनायालाय। मा खालामदों मबाइलानो सुइस्ट अफबा गैया। खावलायनो लुगैबावो दा रायजो राजानिसिमबो जेरावखि लोगो मोना मानो सोरबाफोर नुसनबायबा सोरबाफोर अबावबो नुदोंबा हमनानै दोननांगौ हमना दोननानै न'खराव खबर हरनांगौ। आं दा खावलायो बेखौनो आसा खालामना थाबाय आरो आं फैफिनजानो लुगैयो आंनि हिनजावखौ गथ' साथामनि मोखांखौ नायना फैफिन आं हारसिं सामलायनो हाया हाजोआव थांनो ना बले न'आव बिसोरजों थाफाबाय थागोन आङो बेबायदि दुखु खस्थ' सोलिना दं दा आङो बे गाहायनि नाम्बाराव गाहायाव आंनि मबाइल कन्टेक्ट नाम्बारखौ होनाय जादों। बे मबाइलाव जायखिजाया फन बुना खिथाहरबानो मोनगोन आंखौ नाम्बारा बेनो आंना।